বন্ধটা কমানি রোড ব্লকটা কমানি রেলওয়ে ব্লকটা কমানি আবন পরে আপনি সারিগো কাইসা মেসেজ হাইমানি যিনি স্টেট গভর্নমেন্ট হইতে যে যে আগিনি আহাই তমনি ন অম হাইকে ন উন্নাই কিন্তু হাইপান্ন চিনি বররক চিনি টিপ্রাসারক যে প্রটেস্ট খাইনারক অমন ক্লিয়ারিং সুইয়াকো আমন ক্লিয়ারিফিকেশন খাইনান বাগै जों दिनै प्रेस मिनो जों साइमानो चिनि स्टेट गभर्नमेंट हइते अ डिक्लेरेशन दिजाखा जे आगिन हाइके नंनाय हिनि हाइफानो जों बसावो जे जों बो क्लियर याखो बरक तामसाया बा तामसाया आबन बागै जों बंनो आपिल खाइनाय बरक जाते गेजेट नोटिफिकेशन दति रिथुं आबुन यागुलो बरक क्लियरिफिकेशन खाइतुं कारण आमो बेलेनो चिन सासाके बरक साइदिमानि आसे क्लाइसा साके जों टिआइएसए बरक आमनो बुजिमायाखो बा गसिना हायाखो ते आबुन यागुलो जों যারা एग्जाम लिरनाय तिनि नुखा सीबीएसई बोर्ड जतन बांग्ला क्वेश्चन हाइका हाइपानो जतन रोमान स्क्रिप्ट सैमाका बेलायनो चिनि टीआईएसएफ नि बा चिनि जे टीएसएफ ते चिनि लुखरक जे प्रोटेस्ट खाइमानि आमनि न फलमो ते जों नायना थाका हंकाय जों ताबुक चिनि इंडिया नि सिचुएशन जुदि नायना थाका हंकाय जों चिनि इंडिया देश जतनि सोलाय बरक गोबांगो जों गनि जाबो हाइपानो बेलायनो लासिमा सिंजाक जों चिनि एडुकेशन सिस्टेम चिनि एडुकेशन पलिसी जों दाबो पूरा वर्ल्ड जों 155 नम्बर किन्तु बरकखाय चिनि 1 नम्बर खालायो जों बेरेनो लासिमानि सिंजाक चिनि पाकिस्तान जे इंडिया नि बरक आबुनो दुश्मन हिनै बा चिनि शत्रु हिनै जों मानियो बरक से चिनसले साखावा एडुकेशन सिस्टेम सगैजाक 2-3 बছর सिगां आनी कखामनो जे जों ओ जे चिनि एडुकेशन सिस्टेम न जों देखसा डेभलप खायना दरकार एडुकेशन सिस्टेम जों ओनली चिनि इंडिया नि जे जीडीपी ओ जों 2.9% सिमसो जों खर्च खायो जों जुदि नायना थाका हंकाय चिनसलाय जे नाइबरिंग कान्ट्री तमनि भूटान रक नेपाल रक चाइना बर जतन चिनसलाय अनेक एडवांस बा गिलाखाय रां खर्च खायो परिनानि बागै जों परिनानि बागै जुदि टेक्सा खर्च खायका हंकाय खर्चनि कखाय सामानि कारण खमसे जे जों दाबो जों साइटंग क्वेश्चन पेपर सापंनानि को बय सापंनानि को आमन बागै मासाव बय टेक्सा रां सोबाय बय टेक्सा इंग्लिश बाय बा रोमान स्क्रिप्ट बाय प्रिंट खायतु चिनि क्वेश्चन पेपर रोमान स्क्रिप्ट बाय प्रिंट खायतु जों जे जागाव जों डेभलप इंडिया बा डेभलपिंग खायना हिनि जों आसकाय अमनो खलाय दङ बा अमनो जों कक साइटंग गाय चिनि जे टेक्सानि बागै चिन परासुनाबो नजर दिथुं चिनि परासुना खायतेनो नजर दिथुं कारण जों दिनै गोबांमा त्रिपुरानि स्कुल लगो जों बेरायखांखाय नुगु आजागा सथै नक गरै दै नोंजांनाय गरै आथुंनाय बेन्च गरै फेन गरै कारेन्ट कामगाय गरै जों गोबांमा स्कुल लगो थांगा ठीक आसे सोला रक्त सरिनानि बागै मेनेज खायसिमन किन्तु हाइपानो बुरि बरकनि बागै सथै नक गरै ngै सथै जानो जबर जा दै नोंजांनानि बागै फिल्टार अनेक जेगन जेगन जाक जेटा स्टुडेन्टनि केपासिटी बाय आमो नोंनिया अमा हाइकेनो जों स्टेट गभर्नमेंट नो सानमो जों बरक जतनो क्लियरिफिकेशन दिथुं रोमान स्क्रिप्ट निति जोंनो गेजेट नोटिफिकेशन पब्लिक नो फुंनांथुं जोंनो फुंनांथुं कारण बंनि आबु बायसिमिन सामाबाय अमक प्रॉब्लम सॉल्विंग या कोइन जों खाखायो जों गेजेट नोटिफिकेशन रिवै पब्लिक नो ताइ जे जिनि टीएसएफ नो जे जे प्रोटेस्ट खायमानि बंग जतन क्लियरिफिकेशन दिथुं बरक साका जों बंनो वेलकम खायो बंनो हामबाय जानोबो किन्तु जे ऑफिशियल सिस्टम तमनि जे ऑफिशियल प्रोसेस तमनि अमबाय बरक कंप्लीट खायनानि नरक नि तामो कोर डिमांड तमनि तामो मांखा ते सेलिब्रेशन तामने बाय खलायजाखा चिनि डिमांड तो अमनो कोर डिमांड चिनि डिमांड अमनो तमनि जते रोमान स्क्रिप्ट बाय टीबीएससी एग्जाम रगो मास हितु टीबीएससी एग्जाम जों सैनानि स्टूडेंट दं जते बांला बाय जे चिनर लुखना चिनि अ जागाव जों टीबीएससी ऑफिसो थांका आफरो पुलाखाय बांला बाय मास हिनाय हिसाब नेक्स्ट टाइम बतेसे इंग्लिश बाय बांला बाय सैमाननाय हिसाबनि आबन यागुलो बतेसे बांला बाय सैनाय हिसाब आमनि बागै जों चिन ऑफिशियल प्रोसेस बहुत कागज जमा रिखा मेमोरेंडम रिखा एप्लीकेशन रिखा माने ऑफिशियल प्रोसेस ति जों बेलेनो थाङै नाखि किन्तु हाइपानो जों नुखा जे ऑफिशियल प्रोसेस रिमानि बिसिङाव पानो ब मानि यांगै जों लाहार कासुनानि बागै जों बाय दंखा लाहार कासुयै जों अर सारिगो नुखा चिनि अजे चिनि टीआईएसएफ नि बरक लामा कासुमन टीएसएफ रग लग रिखा गोबां सिविल सोसाइटिस रग लग लिमानि यागुलो आफरो सारिगो कायसा प्रेस मिट खायका बरक स्टेट गभर्नमेंट रक जे आगिना हाइगोनो थांसिनाय nga bo aro clarification clear ke saya ko agin ke tam thang sinai om ki permanent nengnai na ki sudu khonan bagai dengnai na o year ni bagai dengnai na faine je bisi tomone on bagai na जों amoni clarification sano
যাতে বরং গেজেট নোটিফিকেশন দিত তে চিনি যত লোকরনো সাইমান নিত বরং তাম নাই আমার হাইকে বরং বুখাও পাবলিক नि बुखाव मिटिं मा ता तंतु ते सेलिब्रेशन नि कक गांगाय सेलिब्रेशन केबो खायगो सेलिब्रेशन आंनो माने जों टीआईएसएम नंगे जोंनो स्टेप ना हारियावनो बन्द रिं माने सेलिब्रेशन खायगांगे जों मुखायगमु बाजार फुटो दिखाव गति बागे चालायगम हायफोरनो जों तो सेलिब्रेशन खायगो बोरि बर रक्सिन आम बर संर बर नगनि आसे अंकरिया नगरनो तंलाय जाव थांलाय किजा बरक खबर नक खनावै बरक किजा एक्साइटमेन्ट दं मोसालाय आसम किन्तु अल त्रिपुरा मो एक्साइटमेन्ट बा सेलिब्रेशन हिनि जों पालायो 12টাनि बन्द सिगां त्रिपुरा प्रदेश बीजेपी नि मुख्य प्रवक्ता बरसाका खायसे प्रेस मिट ओ जे रोमान स्क्रिप्ट फर कॉकरॉक जे मूवमेंट ओ कैसा पार्टिकुलर कोनो पॉलिटिकल पार्टी नि विंग्स स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन से और डिमांड खायो ओके आओ कि पब्लिक डिमांड ना कि कोनो पार्टिकुलर कैसा पॉलिटिकल पार्टी नि विंग स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नरटाम सानम सम नरक जतन साइमान न सिन लोकरबो साइमान न त्रिपुरा मथा त्रिपुरा सारनि मानथायनि बागै ना फाइट खायो त्रिपुरा सारनि मानथायनि बागै फाइट खायो आबन बागै सिनि गोबां विंग्स दं त्रिपुरा मथानि तीन त्रिपुरा मथानि बोरि बदल दं त्रिपुरा मथानि टीएफ दं त्रिपुरा मथानि वाईटीएफ दं जोंखाय रोंसोरोंनाय दं बदल माने जोंनो रोंसोरोंनाय दंनि जुदि कोनो जंजाल दं हांगा बंनि कोनो प्रॉब्लेम दं हांगा आमनो नायकानिखाय आमनो बाहायखाय ओवरकम खायमान आमन बागै जोंनो दायित्व जाखा ब जुदि साकांगा आमो बिनि बागै पॉलिटिकल बिनि बागै इङि माना सिन बागै पॉलिटिकल सिन बागै सिन बरमनि मानथाय सिन त्रिपुरा साबरनि रोंसोरोंनानि मानथाय आमन बागै जों फाइट खायो आमन सलाय साकां मनो नुखना खुवायाम नाकि कोनो पार्टिकुलर कैसा पॉलिटिकल पार्टी नि विंग स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नरटाम सानम सम नरक जतन साइमान न सिन लोकरबो साइमान न त्रिपुरा मथा त्रिपुरा सारनि मानथायनि बागै ना फाइट खायो त्रिपुरा सारनि मानथायनि बागै फाइट खायो आबन बागै सिनि गोबां विंग्स दं त्रिपुरा मथानि तीन त्रिपुरा मथानि बोरि बदल दं त्रिपुरा मथानि टीएफ दं त्रिपुरा मथानि वाईटीएफ दं जोंखाय रोंसोरोंनाय दं बदल माने जोंनो रोंसोरोंनाय दंनि जुदि कोनो जंजाल दं हांगा बंनि कोनो प्रॉब्लेम दं हांगा आमनो नायकानिखाय आमनो बाहायखाय ओवरकम खायमान आमन बागै जोंनो दायित्व जाखा ब जुदि साकांगा आमो बिनि बागै पॉलिटिकल बिनि बागै इङि माना सिन बागै पॉलिटिकल सिन बागै सिन बरमनि मानथाय सिन त्रिपुरा साबरनि रोंसोरोंनानि मानथाय आमन बागै जों फाइट खायो आमन सलाय साकां मनो नुखना खुवायाम जायो सिन बर दशरथ देव मेमोरियल कॉलेज ऑफ बुजांमन बंनो कोनो खाया जों टीआईएसबो थां बुजाका बुजाय बंनो पुलिस केस टिका बरनो साकाबो खोनाया जों लामा गासुमान यागलसे आप्रो से बरक एरेस्ट खायो जेफोरो जों गवर्नमेंट न प्रेसार दिखा आप्रो बरक एरेस्ट खायो बरक साइमान ना बंबागे पॉलिटिकल न सिन बागे पॉलिटिकल सिन बागे सिन त्रिपुरा सारनि मानथायनि बागे जों फाइट खायो आजागा तो केबो जों तंतौ जागै हिमदि पिकनिक चालायगोन ना ताक तो पिकनिक सीजन पिकनिक चालायना जों पिकनिक जानायनि थाङो केबो हिमदि खिचड़ी सं चालायगोन दल खाथिनि तो आन्दिके थाङो जतनो जान सामुखिबै इम्पोर्टेन्ट सामुखिबै गोबां मा त्रिपुरा सा बर गादिनो लाइलिया पुलिस साख्रि खायनाय थुं फौजी खायनाय थुं बर सिरिसे आदिनो ऑफिसर को थांलिया अमो तामबा जों अरो कोनो पॉलिटिकल फायदानि बागै अमो जत मिलिवैनो सिनि टीआईएसएफ रो या प्रिसेका आमने लोकेशन न लगेरिका टीएसएफ ते सिविल सोसाइटी जत मिलिन अम चिन्ति पर्सन मागे फाइट और कोनो पॉलिटिकल एजेंडा अच्छा नौनि नक तो गेजेट नोटिफिकेशन छि अंखाया नक तो सगां सामाने कोनो राइटिंग रिया सासि रूट ब्लक खायमानि रसायानि सावहनके नौ जेतो सरकारबो गेजेट नोटिफिकेशन छि दिख्लायाको बुखौ बासिमि प्रेस मिट छामा बासि न रसाखि कता मगा हेके रसा नक तागे सगां सामाने नक माने चिनि टीआईएसएफ नि थानो गासे कमिटि चिन सामजांमोन रोमान स्क्रिप्ट मुभमेन्ट नि बागै सो जों कमिटि नि डिसिजन मा खानाय आबुन यागुलो सोंचिनि जे लुकुर त्रिपुरा बासिरक जे हामिया साया बा जारा आसे प्रॉब्लेमो लाइखा और लामा किसा कासमनि बागै ते चिनि फाइनान्सियल चिनि बोर्ड एग्जाम मतो जों थिंग एकदम स्ट्रिक्ट खायनो खायनाय हिनदोंमोन किन्तु जेफोर नुजागै दंखा चिनि मकल बसकां नुका गोबां रुगिरक एकदम सिरियास जों जतनो कग्रिमा मतन केबो चिनि त्रिपुरा सल लारिलिया किन्तु बं बागै प्रॉब्लेम थाका गोबां बरकनि आफुरो फ्लाइट नि टिकेट दंमोन बर कैंसिल नखा जों गवर्नमेंट न रेस्पेक्ट रिवै ते चिनि कमिटि नि कगनो जों रेस्पेक्ट रिवै जों एटलिस्ट बं न किजा टाइम दिका बर बसाव टाइम किजा रिगादि जों हमनो मैनेज खायने चिन जेहेतु चिन ऑनरेबल सीएम चिन बुबाग्रा बेको सायो हमर कगो साका जों आबन बागै नमनो र साका किन्तु जों जुदि गेजेट नोटिफिकेशन माय आंखाय
जों जबा अंखारना दिसा जों रेडी दं ताखौनो काम दं जे इनडेफिनिट स्ट्राइक नि मीनिंग तो ग्रीन हिं थांखा आबन बगे तो पब्लिक रो साइतंग जे जिरुनि सिमि चेंग माने जिरुनि पाइतंग खा इनडेफिनिट स्ट्राइक माने तामबा जों तिनि सालसा स्ट्राइक खारि का खाना रो सा कामया बले जे मा एसा स्ट्राइक सलि ए आबन नो तो साजाब रो सा खिब का हंका बा आबन बगे जे नो मा एसा सलि तंने सोशल मीडिया ओ साजागि तंखा जिरुनि सिमि चेंग माने जिरुनि पाइ रखा इनडेफिनिट स्ट्राइक नि कुन मीनिंग से करे काटिया एसएफ नि कोन जिरो या तिनि जे सीबीएसई एग्जाम जे इंग्लिश बा रोमान बेसिका आमो तो नो नाइदि टीबीएससी परीक्षा पुरु रोमान मा जे मास सै मा सै आफरो नो सादिदा सनो आफरो जुदि बर मास सै अंका स्टुडेन्ट मास सै जों गसिनाय जों नं थानि माप साननाय आफरो जुदि मास सै अंका आफरो सादि नं मास नाय हो ताबक साते कलायो रोमान स्क्रिप्ट बेंगल स्क्रिप्ट परिमानि सिमानि क ब्रक तिनि सालसा निया आगिनि सिमिनो रोमान ते बेंगली कनिबेन परिबु सुइ फाइमानि केसो कतालकुन अचीवमेंट तो नुगिया अमन पब्लिक नि कल ने को पब्लिक नि एलिगेशन दा ताम सानाय अचीवमेंट नुगिया नै आमो साके तो बुल कारण तांगे हिमा नाइदि जों जेफोर त्रिपुरा बोर्ड अफ सेकेंडरी एजुकेशन थांगा डाइरेक्टर जेफोर बारबार कक साका बनो कय मुंबला या फारका आपुर बस सामने पुइता बेंगली में मासिन आबन बागैसे जों कय मुंबला या फार माने तापर लास्टली एग्रिंग माने बांला दसिने इंग्लिश दसिने हाइपानो बतैसा लास्ट सते बिनि बयान पालदो दिखना बांला बाइन मासिने ओंखाय ताबु जुदि जों सबा खाया ओंखाय ताबु जुदि जों लाहार कासु ओंखाय तिनि केबो अर चिनि रोमांस के मासिक रखम अमो तो चिनि अचीवमेंट जों तो हि हिमाया अमो तो चिनि प्रैक्टिकल ब्ले एग्जाम फुरु जो तो कामियाम चनो एग्जाम लिनाय तंगान न बनो जों मारिया ओंखाय आपुर जों सादि आपुर जों सावनो जीरो थाबनो जीरो नाय ताबुसुक जरा ग्रे कोनजे बांला बाइन मास हैनाय इंग्लिश बे मास हैया सो आजे कक सामनाम तो बारबालिसि गाबन बागे साजो गुजे जिरोन सिमि चेंग माने जिरोन पायो खनय आज बारबालि जरा हिनि सानाय र बा जरा बारबालि हिनि मासु खंनाय र बं बागा को काजन सानामो जगन त्रिपुरा बोर्ड अफ सेकेंडरी एजुकेशन नि बं थानि जिया स्टेट गवर्नमेंट नि अंडर सामसल जुदि बरक जुदि छायकाय जों जुदि चबा नखर जाहांकाय तिनावन खायकाम तिनि सिनि गोबांमा साका साजाते ताबा आगुलि रग सिनि गोबांमा त्रिपुरा साबो सातक पिजो खायजागि दं आमो कि बर सैसि देखायबा जों नंनो सातक नाय हने बरबो तामो खायजि फुनुगै दंले खाय फुनुगै फानसे जों त्रिपुरा सार कोन खायमि आमो तामबा आमो चिनि जों त्रिपुरा सा आगुलि जरा त्रिपुरा सा गोबांमन दं किन्तु त्रिपुरा सा जों थानजाकरि केबो बुजागै दंखा केबो कोन खायजागि दंगा आनो साइटिके नाय सिमिन हिमि थां जों जुदि आजागा थाङो बसाका हांगाय जों जुदि थानजागा बसाका हांगा बर कोन खायमंला कारण चिनि आगुलिगो आगिनि सिमि जों मनुगै हायका आगुलिन तरो आगुलियो त्रिपुरा सार अनेक थानजा दंमानि आगुलियो त्रिपुरा सार अनेक रेसपेक्ट दं किन्तु थानाय बिसि कय बिसि रमै अमहाय फिसा चेंजेस नुखा एबन ताकतेसा अमनो सेटल खायनानि चेष्टा खायदों तिनि टीबीसी नि जेता दिने सीबीएसई नि एग्जाम नुकजाखा उमाकान्त स्कुल खरगजा स्टुडेन्ट 4 बजेफुर एग्जाम रने थांका बजेफुर साका आं बेंगल स्क्रिप्ट कम्फर्टिया आं रोमान बसिने हमप्रो खरगजा टीचर बनो कासुका नों बांला बाय नमासने जेहेतु नों बांला मीडियम नि इनके वाफ्रो क्वेश्चन पेपर परिमे नों के इशुं तंफ्रो बो खरगजा टीचर न सानका जिस खना माने फियाबा स्कुल नि होते इंग्लिश बाय रोमको बेंगली बे परि खनारनाय अम हाय टीचर प्रोवाइड खजलिया ओ पाति मु अकक्सिल जमु तुमु कुबुय इंग तंका हांगा के नरटिया एसएम बखते बम हाया फ्रेसनाय जों अमनि बागै आगेबो साजाक दङ जुदि एग्जाम सेन्टर बांला बे तो ताकला दिसिने कारण आसे फाटसाकै आसे गोबांमा क्वेश्चन पेपर इंग्लिश बाय रोमांस के सापुनानै आसे माने कलाया जों एग्रि खायना का ठीक আছে ताकलान बागै बांला एखान दिसि दं किन्तु आजान टीचर बावनो हेल्प खायनानि क जुदि बर हेल्प खालिया खाया हांकाय बा न कोनो एग्जाम रो नंनि रिथानि प्रॉब्लेम का हांकाय जों साजाक दङ सिनि टीआईएसएफ नि पेज दङ फेसबुक आ जागा नंनि एड्रेस नंनि नाम्बार के सेन्ड के रहदि जुदि कुबि नं हांकाय जों बंनि बागै एक्शन ना कारण तांग हिनबा चिनि राइट टू एजुकेशन चिनि इंडिया नि आइन नि अंडर सिकलाय राइट टू एजुकेशन अंडर ताम खालाम तो साइमना नांगन ब शिक्षक तति जुदि आंति खायगा गाम बेलेना साया जों अमनि जों दरकानाखौ फाइनेन्स हाल थाङो जों बबाय अमनो क्वेश्चन क्वारी खायनाय जों दिनै एग्जाम हिनै एग्जाम हलो हाममानि आउटसाइडर रक साया जों आवन बागै जों दिनै कोनो स्टेप ना हालिया जों फाइनेन्स हाल दरकानाखौ जों बबाय थाङो मालायनाय स्कुलाव थाङो मालायनाय बिसि चाल जाबले गानो आसरा